जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ बैसोमुथिखौ जि जोंनि बैसोमुथि जेंना हानि जि माखासे जेंनाखौ सुस्रांनायनि जि मोनसे अनलाइन सार्भिसेस जोङो फोसावदोंमोन बियो अलरेडि अपारेशनेल जाबाय आरो दिनै जोङो मोन 6 गुबुन गुबुन रावाव जोङो बिनि एडखौ जोङो फोसावनाय जादों आरो लोगोसे इउज खालामनो थाखाय मोनसे मेनुवेल जोङो बानायनानै बेखौ होनाय जादों जाहाथे रायजो राजाफ्रा गावनो बेखौ सोलोंनानै गावनि जि जेंना माने बायदिसिना गोनां बेखौ गावनो सुस्रांनानै लानो हायो गासै 13 गुबुन गुबुन सुबिदा मुं सोदांनाय मुं सोलायनाय हानि क्लासिफिकेशनखौ सोलायनाय बेबायदि जमाबन्दी डाउनलड खालामनाय बे गोबां गासै 13 गुबुन गुबुन सुबिदाफोरखौ रायजो राजाफ्रा अनलाइन गावनो गाव डाउनलड खालामना लानो हागोन आरो दिनैनिफ्राय बे सुबिदाखौ आरोबाव मोजाङै सोलोंनो थाखाय जों बेखौ लन्च खालामनाय जादों आं मिजिंथिदों जोंनि रायजो राजाफ्रा बेखौ बर' रावजोंनो सोलोंनानै बर' रावावनो जिहेतु जोङो बेखौ फोसावदों बेखौ एक्सेस खालामनो हागोन आरो गावबा गावनि जेंनाखौ सुस्रांना लानो हागोन भिसिडिसि लेभेलावनो बिनि एवारनेसा जागोन दायो जोंनि इएम एमसिएलए जोंनि अफिसार्सफोर गासैबो भिसिडिसि लेभेलाव थांनानै एवारनेसखौ खालामगोन जाहाथे बयबो गावबा गाव सांग्रां जानो हायो सोलोंनो हायो आरो बयबो गावबा गावनि न'आव थानानै गावनि मबाइलजोंनो बे जेंनाफोरखौ सुस्रांना लानो हायो दिनै जोङो गासै सा 18 प्रफेसार्सफोरनि एपइन्टमेन्ट होनाय जादों आरो बावैसो जोङो 1216 एलिमेन्टारि टिचारफोरनि एपइन्टमेन्ट होनो थांगासिनो दङ इन्टारभिउखौ जों थाबैनो लागोन आरो बिनि उनाव 1464 आरोबाव सेकेन्डारि टिचारफोरनि एपइन्टमेन्ट होनो थांगासिनो दङ आरो 141 जोङो गासै जिखिनि जोंहा साबजेक्ट टिचारनि बिनिबो इन्टारभिउ जागोन आरो बिथांमोनखौ जों एपइन्टमेन्ट होनो थांगासिनो दङ दिनैनि इसिआव जोङो गोबां थांखि लादों गुबैयै थांनाय 3 बोसोराव थांनाय गोजाम जि सरकार बिथांमोननि जि गेना गोरोन्थिफोरखौ सुस्रांनाय माखासे जेंनाफोरखौ फोजोबनाय बे खामानिखौ जों मावनो गोनां जादोंमोन मानोना प्राय 3,000नि खाथियाव बिथांमोना दाहार खालामनानै गालांदोंमोन बेखौ जोङो मोनसेनि उनाव मोनसे जोङो थिक खालामनायनि थाखाय खामानि मावनो गोनां जादों आरो बिनि उनाव दायो फैबाय थानाय 2 बोसोराव गासैबो बिथिंनिफ्राय जौगानाय लाबोनो थाखाय जोंनि जि बाजेट बेखौ जोङो थिक खालामनो थाखाय दिनै सावरायदों आरो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव जोंनि माखासे बेनिफिसियारिफोरखौ सापर्ट होनाय माखासे बयनिबो लाइभलिहुड सापर्ट होनाय आरो लोगोसे माखासे एसेट नांगौ बायदियै बायदिसिना एसेटफोरखौ क्रिएट खालामनाय जेराव जोंनि माखासे रांखान्थि जौगानायनि खामानि जानो हायो बायदिसिना मोजां मोजां इन्डास्ट्रि गायसननो हायो बेबायदि माखासे थांखिफोरखौ जों दिनै लानाय जादों आरो बेजों लोगोसे अन्थाइनि जि कुवरिफोर महलफोर बेफोरखौ मोजाङै बोरैहाय सालायनो हायो जे माइनिंनि माखासे जेंनाफोर फैयो दा बेनि थाखाय गोदान पलिसि लानायनि खोथाखौ जों सावरायदों सोलोंथाइनि बेलायाव सोलोंथाइखौ आरोबाव मोजां खालामनो थाखाय भिजिलेन्स टीम दानायनि बाथ्रा जों सावरायदों दा बेबायदि गोबां पलिसिसफोरखौ दिनै लानाय जादों